जोङो साहा बागानाव गिदिं गिदिं मेंनानै जों नै दा दंफां फांसे सायायाव जिरायदों आरो गरमथार एकदम बोथोराबो अखाबो हाया सान्दुंबो दुङा जा गरमखा एकदमबारे खामग्लिलायनाय मोनदों बिखाखौ ओरैबायदि गरम माने जों फैनाया शुटिंआव फैदोंमोन जोंहा दंमोन मोनसे शुटिं नाथाय बोथोराबो एसे गाज्रि खालामबाय आरो दा जोङो बोथोरा बेफोरबायदि थाबाय थाबाथाय जों आरो शुटिंखौ बानायथ'नो हानाय नङा आरो जोंहा दा साननैसोनि उनाव बोथोरा जुदि मोजांबा बानायफिनगोन बेनिफ्राय जों बानायनानै जोङो बिदिनो बानायलांबाय थागोन आरो मा कन्टिनिउ बानायलांबाय थागोन बोथोरफोरा जुदि मोजांहाय होबाय थायोबा आरो बोथोरफोरा जुदि बया जायोबाथाय जों आरो शुटिंखौ खालामनो हानाय नङा आरो नायनोसै बोथोरानो जोंनि मा होनो बेखौ नेबाय थानांसिगोन आरो